मोनसे गिदिर दायाव फासिनानै दङ दा नखरनि मोजां डिटेल्सबो गैया आंनिसिम दा बियो आटिबिले होननाय पुलिस स्टेशनाव हमजादोंमोन बेंगलर कर्नाटकायाव। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय कर्नाटकायाव थाहैनाय उदालगुरिनि सासे सुबुं जायनि मुङा थाब्ला बर' होननानै बुंदों। बिथाङा दायो जेलावसो दं होननानै अमृत बसुमतारी आदा बिथाङा फेसबुकनि गेजेरजों फोरमायनानै होदों आरो नखरनि मानसिफोरखौ थाबैनो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय खावलायदों। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ बिथांनि फेसबुकनि कभार फट'आव मोनगोन एबा नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। थ' बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजोफोर, बे सावगारियाव होनाय थब्ला बर' मुंनि सुबुङा जेलाव दङ हो नोंथांमोन। बियो मोनसे गिदिर दायाव फासिनानै दङ दा नखरनि मोजां डिटेल्सबो गैया आंनिसिम। दा बियो आटिबिले होननाय पुलिस स्टेशनाव हमजादोंमोन बेंगलर कर्नाटकायाव। दा बेनिफ्राय बिनि नखरनि जेबो डिटेल्स गैया। बियो उदालगुरिनि नोंथांमोन। बेनि जे भटार आइडि बेहाय एड्रेस दङमोन आं बेखौ होनानै होदों। दा उदालगुरिनि रायजो राजा नोंथांमोनहा सिनायोब्ला थाबैनो नखरनो इनफरमेसन होबानो जाबाय अननानै प्लिज। नखरनि कन्टेक्ट नाम्बारबो गैया जोंनाव। दा बेखौ नखरनिफ्राय एसे थाब फैनानै दा बे समावनो बख'नानै लांफैनो हायोबा इजि गलांगोन, नङाबा मानसिया गोलाव सम जेल जालांनो हागौ। बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबाय उदालगुरिनि रायजो राजा नोंथांमोनखौ प्लिज अननानै बयबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। थब्ला बर' बिनि मुङा, बियो थांनाय 14 थारिख बे 14 आगस्टनि मोनानि 10:30 हमजादों आटिबिले पुलिस स्टेशननि पुलिसफोरजोंहाय। आटिबिलेयाव दोनदोंमोन दा, नाथाय आटिबिलेनिफ्राय दस्रा पुलिस स्टेशनाव बा जेलाव माने ट्रेन्सफार जाबाय होननानै बुंदों, जेलावहाय दोनहैबाय होननानै। दा बेनिखायनो नोंथांमोनहा अननानै प्लिज कन्टेक्ट लाबानो जाबाय आंनिसिम। दा बे सुबुंनि डिटेल्सआ मोजाङै गैया हिसाबै, कन्टेक्ट नाम्बारबो गैया हिसाबै बे भिडिअखौ आं लाबोनाय जादों। भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे लामा ओंखारगोन होननानै आङो आसा खालामो। दा बेखिनिखौनो आङो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनानै बे भिडिअखौ दोनथ'बाय। रायजोफोर अननानै प्लिज बयबो मदद खालामलायबानो जाबाय। बियो ओरैनो माने नंखाय दायावहाय हमजानानै दङ। लोगोफोरा खोन्थाहरदों, बिनि रुममेटफोरा। आरो रुममेटफोरखौबो लांदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ हगार हरफिनजोब्बाय। दा बेखौ लांनानै दं। बेखिनियावनो नोंथांमोन, थेंक इउ।